मेलखौ सामलायगिरि बिथां आरो नुजाफैनो हानाय बयबो बाहागोलागिरि बिथांमोन ओमफ्राय खन्थाइखौबो आङो बेखौ लानानै लिरनाय जादों खालि आंनि थाखायल' आरो खन्थाइया फरायलांनोसै आंनि गोदान लोगो जिउनि साबसिन लोगो गोजान जालायनो हाया माब्लाबाबो नों गैयाब्ला मावरिया आं जेरावबो लोगोआव लांफायो आं हाथाय बाजार दुब्लि हाग्रा बंग्रा निजोम जायगा मिनि मिनि रायज्लायो आं नों गैयाब्ला हारसिं जाथारो आं सोमोनांथाव लोगो नों आंनि गोरबोखौ थाजिम खालामनो अराय थांनानै थानायनि थुलुंगागिरि मुलुगनि मोजां गाज्रि दिन्थिगिरि दसे गैयाब्ला निन गैया लोगोसे थाफायाब्ला गोसो सोराङा जोंफ्राङो रागा फुजोफ्राङो गोमादों सानना आवसारि जायो माखौबा गिना आंनि गोदान लोगो गोदान मुगानि गोदान हाथियार बेनो जाबाय आंनि मबाइल थांनानै थानायनि गोदान स्टाइल गुबैयै आङो मबाइल नायबाय थानानै सोलिलांगासिनो दं आरो एसेनोसै गोजोन्थों।